मुंख्लं जोहोलाव डी जाब्रांनि मुङाव जि जोलुर बादायलायनाय होदों बे जोबोद मोजां। जेब्ला सोरबा सासे मानसिखौ जोङो जोंनि गेजेरनिफ्राय गोमाजानो बायो, जायखौ जों जेब्लायबो अनो, जायखौ जों जेब्लायबो मान इज्जत होनो लुबैयो, जायखौ जों जेब्लायबो सिबिनो लुबैयो, बेबायदि सुबुंनि मुङावनो बेफोरबायदि हाबाफारिखौ खालामनाय जायो। आरो बेबायदिहायनो दिनै मुंख्लं जोहोलाव डी जाब्रांखौबो बर' हारिया अरायबो हारिनि गेजेराव फोथांना लाखिनो नागिरदों। बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेवहाय खुंगिरिफोरनिसिम आंनि हामलायथिखौ बावो आरो साबायखर बावो। लाइमोनफ्रा जौगानाय माबा मोनसे प्रफिटफोर मोनगोन नामा बिदि गेलेनाय खुंनायजों? डेफिनेटलि मोनगोन। ओरैनोबो बर' फिसाफ्रा गेलेनायाव मोजांखा, माथ्र खाबुफोरखौ खम मोनो। बेवहाय जि गेलेयो बेफोरखौ लासै लासै बेफोरनि गेजेरजोंनो थांनानै प्रफेशनेल जाहैयोब्ला मोजां। गासैबो रोखोमनि गेलेनायखौनो बा मावनायखौनो जुदि जोङो प्रफेशनेल लेभेलाव लांनो हायो, बे बयनिबो थाखाय मुलाम्फा होयो। आरो जों आसा खालामो बर'फ्राबो दा बेबादि जोलुर गेलेनायाव आइजोफ्रानो होन बा हौवाफ्रानो होन, बेफोर बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेलेग्राफोरखौ प्रफेशनेल जानो थाखाय थुलुंगा होनो हायो। आरो आं बेखौ आसा खालामगोन। आरो बे मोनसे राहा, बेफोरनि गेजेरजोंबो जोङो थुलुंगा होनानै प्रफेशनेल जाहोनो हायो। आङो गावखौनो खाफाल गोनां बायदि मोनदों दिनैनि बे जोहोलाव डी जाब्रां मेम'रियेल फुटबल जे जोलुर बादायलायनाय होदों बे अन्थाइबारिखौ आङो थुक्राझार ओनसोलावहाय खोब सरसा जाबाय थानाय खोनादों। बे गामिया आरो गमामायैनो अन्थाइबारिया एक्सुवेलि बेफोरबायदि बायदियाव खोब भुमिका लादों। बिराद मोजां गामि हिसाबै बे बेंटलावहाय आं खोब मोजां मोनदों। आरो नैबे जोलुर बादायलायनाया ओरैबायदि मोनसे आङो दहाय नुदों सासे उन्दै गथ'आ खोनानाय मथे बिथांनि बिफाया बाहाय थांनाय बोसोरना मालाबा सारअन्थाइ गावनानै थैदों नामानो। नों नायदो दिनै ओरैबायदि माने फुटबला खेलाया जोंनि मानसिफ्रा बे फुटबल एबा खेलाजों ओरैबायदि गोसो मिलिहाबनाय, बेफोर गासैखौ बावनानै बे नानिया दिनै खथ' रंजा खुसि मोसादों। दा बिराद गिदिर मोनसे मटिभेसन आरो बे जोलुर बादायलायनाय बायदि खेलाजों जोंनि गेजेराव फिसा फिसौ डिफारेन्सेसखौबो जोङो ज' खालामनो हायो, स्र' खालामनो हायो। दा नंगौ बाहाय दिनै फैदों गासिबो पलिटिकेल पार्टिनि मानसियानो दङ, नङा होमबा? जोंहा प्रब्लेमानो गैया। दा बेफोरो गेजेर होखावलांनांगौ। दा मोनसेल' दुखुनांथावा जोंना बेनो, जोंनि दिनैनि गभर्नमेन्टआ बे फुटबलखौ अर्थात उइमेन जोलुरानो जा बा हौवासाफोरनि जोलुरानो जा, बे स्पर्ट्सनि बिथिङावहाय जेरैबायदि नोजोर होनांगौ बिथाङा बेखौहाय नोजोर होनो रोङाखै। खारन जोंनि ट्राइबेलफ्रा स्पेसियेलि बर'फ्रा आसामावहाय स्पर्ट्सनि इकुइपमेन्टआ जोंहानो बांसिन दङ। बे बर' नाफाम जाग्राफ्रानो साबसिन। दा बे एंगोलाव जोंखौ स्पर्ट्सनि जोनायानो जा, बुलायनायानो जा, सौलायनायानो जा, बिसोरो बायदि अंख खालामबाबो खायदा खालामब्लाबो बिसोरो जोंखौहाय दानखे दुनखे खालामनो हाथारा। जोंनि अनगायै रावबोआनो गैथारा। दा बे जोंनि एडभान्टेज। दा बेखायनो मा खालामनांगौ, बेखौ जोङो साधारन बेबायदिनो माने प्राइज मानि जोनायजोंनो फोजोबाबालानो, बेबायदिनो दाउ बयलारनि जोनाय बायदि जोनायजों फोजोबाबालानो, बेखौ मोनसे प्रफेसनेल लेभेलावहाय कनभार्ट खालामनांगौ आरो मा, क्लाब्सफोर बानायनांगौ आरो मा। जेरै इउनिभार्सेल एफसि बे कनसेप्टआ खोब मोजां जादों। इउनिभार्सेल स्टुडिअ नङा होमबा बियो, बै माबानि असिन्थ'नि, बिराद मोजां जादों। आरो बेबायदिनो सोरबा साफा गोसो गुदुं सेंग्राफ्रा, लाइमोनफ्रा बा सुबुंफ्रा ओंखारबोयोब्ला, मोनफा क्लाब खालामोब्ला, दा जोंना मा जाहैबाय, बे इउनिभार्सेल एफसि स्टुडिअखौहाय बोरै पाब्लिकनि गेजेराव प्रमट खालामनानै मेम्बार बा सापर्टारफोर जोङो लाबोनो हागोन, बेसो गिदिर बाथ्रा। दा दिनैनि फुटबलखौ गोदान माने इउर'पियान मडेलावहाय कनभार्ट खालामनो, दिनैनि मडार्नआव कनभार्ट खालामनो जोङो बेखौ नाजानांगोन। आं बेखायनो बाहाय फैनो मोननानै नोंथांमोननि मिडियामनि गेजेरजों जे बे बाथ्राखौ बुंनो मोनदों, खोब गोजोननाय मोनदों। लाइब्रेरिनि जानानै बयनिसिमबो खुलुमबाय, गोजोननायखौ जासिबाय। जोंनि मार्टिन डी जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफि 2022नि सिजन 2नि बादायलायनाया फैनानै जोबथा बादायलायनायाव थाबथाफैबाय। सिगांनिफ्रायनो सोलिनानै मोजाङै सोलिबोबाय, जोबोद गोजोननाय मोनदों कमिटिया। आरो दा जोबथा बादायलायनायनि सिगां दिनै वमेन फुटबल बादायलायनायखौ जों होदोंमोन। आरो बे वमेन फुटबल बादायलायनायखौ नायनो गोबां सुबुंफ्रा फैदों, मोजां रेसपन्स मोनदों। बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय, बयनिसिमबो हामबायहोनाय थाबाय। दिनैनि वमेन फुटबल बादायलायनायाव बाहागो लादों माजबाट हेल्थ क्लाब वमेन फुटबल टीम, बिनि हेंथायै बाहागो लादों साइ वमेन फुटबल टीम क'क्राझार। बिथांमोना दासिमाव 7 गल सोनानै साइनि वमेन फुटबल टीमा सिगां जानानै दङ। आरो माजबाटनि अदालगुरिनि वमेन टीमा गलसेल' सोनो हाथ'दों दासिमाव। आरो बेजों लोगोसे जोंहा गाबोन बे टुर्नामेन्टनि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल सेरेमनि, गाबोन फाइनाल बादायलायनायाव बाहागो लागोन खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव।
आरो बिनि हेंथायै बाहागो लागोन दा इउनिभार्सेल स्टुडिअ मल बिथांमोना बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे गाबोननि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो गोबां आलासिफोर लेंहरदों बिथांमोननि गेजेराव जाहैबाय बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि लिपिका ब्रह्म आरो बिथांनि मोसाग्रा हान्जा आरो गुबुन गुबुन मेथाइ रोजाबगिरिफोर आरो मोसाखावरि हान्जाफोर गाबोन थागोन आरो बेजों लोगोसे गाहाय आलासि महरै जोङो लेंहरदों मानगोनां जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिथांजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर नुजाफैगोन जों हांख्रायदों बिथांमोनखौ बेनिखायनो साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम गुरैयै गंलाय खावलायहरनाय जेन दासिमाव जेरैबायदि नोंथांमोना हेफाजाब होनानै सापर्ट खालामनानै जाफुंहोबाय प्रग्रामफोरखौ बादायलायनायफोरखौ गाबोननि जोबथा बादायलायनायाव बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै जाफुंहोफैगोन होननानै जोङो आसा आरो मिजिं थाबाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै आरो बेजों लोगोसे जोङो फैगौ बोसोराव बेबायदिनो जोबोद दोलै नोगोरै गाजा गोमजायै खुंफुंनो जोङो जोंनि कमिटिया थांखि लादों आरो बे समावबो नोंथांमोननिफ्राय मोजां रेसपन्सखौ मोनगोन होननानै नोंथांमोननिफ्राय दोलै नोगोरै फैनानै हेफाजाब होनायखौ मोनगोन होननानै आसा आरो मिजिंखौ थिबाय बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय हामबायसै। मा समनिफ्राय जागायगोन गाबोन? गाबोन खेलाया 12टानिफ्राय सेरेमनि आरम्भ जागोन खुब सम्भब गेमा 2:30निफ्राय स्टार्ट जागोन बिनि सिगां जेसेबां सेरेमनियेल माखासे खामानिफोर दङ बे खामानिफोरा एबा हारिमु दिन्थिग्लांनाय मानाय गासिबो गाबोन 12टानिफ्राय स्टार्ट जागोन आरम्भ जागोन।